आबैया आबै इसा सना बहा थांदों बे आबैयालाय आबै आबै इसा नै फैलाय आबै फैलाय आं नोंनो मोजां सिन्देल लाबोदों आबै सनानै नायफै आबै मानसियानोथ' दंना गैया न'आव बिमायाबो गैया दां ना बिमायासो बहाबा लाना थांदों बिहामजो सोरांसै बिहामजो आया मानसिफ्रालाय बहा थांजोबखो आबै फिसानि एसां मोजां सिन्देल लाबोदों आं आबैया बहा थांखो होमबा औ आयै आं जि सुगासिनोमोन मामोन आयै आबै फिसाया नै आबै फिसानो सिन्देल लाना फैदों आं मोजां फानदों आबै फिसानो फसायनानै लाना फैगारबाय आं नै बिहामजो नायफैलाय मारै नुदों हामगोन ना आबैनो वाव आयै मासे मोजां दानो नुबा फाग्लि बायदि जालायगोन बियो आयै इसानो दिन्थिनाङा नुनाय लोगो लोगो दानो गाननानै सोरनो दिन्थिहैगोन बियो सिन्देल गोदान होननानै मोजाङानो जाबाय दे आयै नों लाबोना होफैबाय आं साननानैसो दंबाय थाखायोमोन फिसानो मोनसे मोजां सिन्देल लाबोना दोनफैनो बहाबा थांबा गाननो गैलानो फिसानिया समायगोनथ' ना बिहामजो आबै फिसानो देद्रायगोनसो नामाथाय हामगोन आयै थोखागोन आरो दायो थान्दा बोथोर ना मुजा गानखायो सिङाव फिसाबासो दिगदार जागोन मुजा गानबा टाइट जायोना आथिं सागोन जागोन दे आयै मानसियानोथ' बहा आबै फिसाया औ दङ दा नोंनि फिसौआ न'आवनो थाग्रांबाया बेरायनो थांदों हाबाब मासे देवानि जाखो बे आबैयालाय न'आवनो थाथारा मानोथो थोनहरनांगौ लाखिबानो जायोना थांनो होनाङा सैमा फाग्ला ओंखारसोदों मा ओंखारसोदों मानि जाबासो बुंनायखौ नोंसोर थाबाल'सो एसे मानिफ्लायो आंनि खोथा न'आव रावबो गैयाबाथाय आंनि बुंनायानो जाया जेबो आनुष्का फैदोंमोन आनुष्काजों गेलेनो थांदों आनुष्का माहानावनो दङ दां आयै हनै दुइटायानो जालाय लांसिगोन थां मालायनि न' बेबायदि दोनबाय थानाङा मोनजाया मोनलोङा आयै आबै फिसाया जल्दि लाना फै ओंखाम जाहोनानै फुथुफैदो जल्दि र' आं लाना फैनि बिदिब्ला नुबाय आंजों दावहा नांनायनि फिथाइखौ नुबाय नोंनि फिसाया आंनि खाथियाव खेमा बिनो थिनो आं आंनि फिसानि गोरोन्थिखौ बुंफुंनो हागौमोन नाथाय आं बुंफुंनायमोनब्ला बिमा आरो फिसाजानि सोमोन्दोआ अराय समनि थाखाय हेंथा जानानै थालांगौमोन बे बेसेबांबा गिदिर गोरोन्थिखौ रैखा खालामनो थाखायनो आं गोजौ गाखोलांदोंमोन आरो बेयावनो जुदि नोङो साननानै लायो सिनेमानि ट्रेलार दिनैसो जासिगोन बै सिनेमाया आरो दिनैनिफ्रायनो नोङो बे न'खरखौ गारनानै खारनांगौ जागोन इनायनि बेरेखायै जेरनानै खारग्रा आं नङा आयै फिसाफ्रालाय मानो गाबबाय दङ अ सिख्ला गिदिरफोरा फिल्म नायनानै गाबगुलायगासिनो आयु आनुष्का आइसा मा फिल्म नायदों बिसोरलाय आयु बिहामजो बिखुनजो दावहा फिल्मखौसो नायबावलायदों फिल्म नायनानै बिदि गाबो गथ'फोरा मामा ओइ मामा नायना मामा हनै एक्ट्रेसआ जि गाबदों आयु एफा उन्दै गथ'आनो फिल्म नायनानै गाबो सोरबा बुजिदों जानो नोंसोरो हो औ मामा एक्ट्रेसआ हनै गाबदों एक्ट्रेसनि मामाया जि गाज्रिखा थाव जाम्बि बेखौनो गाबो नामा बेलाय फिल्मसो दा फिल्मखौ नायना गाबो नामा सोरबा थौ न'आव थांसै थौ मामा आं फिल्मखौ नायबावगोन
आं थाङा। थौ न'आव थौ ओंखाम जानांगौ उन्दुनांगौ आबैया आंखौसो रायदों थौदो मामा थौ न'आव मबाइलाव नायगोन थ' जोंहा थौ दे आनुष्का नों नायबाय थादो दे नानि आं इसाखौ लाना थांनोसै जागोन दे इसा गाबोन फैबावदे फैदो मामा फैदो फिल्म नायबावनो ना मामा नोंबो थांनाङा जिराय फिल्मा मोजांथार स्कुलाबो माला खुलिबावगोनथाय लेखा फरायावथ' गैला बिसोरो सिख्ला गिदिरफोरबायदि फिल्म नायनोसो गाबगुलायदों थौ जल्दि थ' न'आव थ' आबैया आंखौसो रायदों फुथुनो रोङा मों रोङा होननानै थ' मामा थां आबै आबौखौ आंखौ लिंदों होननानै बुंहैथां आं बेयाव जिरायनानै दंबाय दङ इसा बांद्रायबाय दै नोंनिया आबै आबौखौ आरो जात बुंनो नाङा आबै आबौनाव ओरैनो फैसा गैखाया थांना जल्दि मामा मा आबै दिनैलाय मानोथो नांगौ जादों आंखौलाय फै ओमफ्राय आबौखौबो नांबावगौ नोंनो आबौखौबो सानैखौबो नांगौ आंनो दिनै फै बहाथो आबै फिसाया नागिरदोंबा आंखौ फै फिफा आबै फिसाया जोंखौ मा खालामनो नागिरदों दे दिनै आंथ' गिनायसो मोनबाय दे बिबौ जानो दै आबै फिसाखौ आंबो गिनायसो मोनबाय माथो हनै बुगोन बायदिसो नुदों हो आबै आबौखौ बुंनोसै नोङो आबौलाय मा आबै मा आबौ आंखौ अनो ना अना ओहो अना नोंखौ इसाखौसो अनो आबै नोंबोथ' आंखौ अनखायो आबै आं नोंसोरनियाव मोनसे जिनिस बिनि दे आबौ आं एक्ट्रेस जानो नागिरदों आंनो फैसा नांगौ आबौ आंनो फैसा बुरजा नांगौ बाकसे फैसा नांगौ आंनो बाकसे फैसा आबै सोर फोरोंदों नोंनो फैसा बिनो रावबो फोरोङाखै आं आनुष्का मोननाव थांनायाव फिल्म नायदोंमोन एक्ट्रेसा जि मोजां गाबखादों आंबो गाबनो रोंखायोना आबै बेनिखायनो आंबो एक्ट्रेस जानो नागिरदों आबौ आंनो फैसा होगोन ना देलाय दे आंनो गाबना खिन्थिग्रोलाय होमबासो होगोन आं मादि गाबदोंमोनथाय एक्ट्रेसा फैसाखौ होगोन ना होआ बुंग्रो होगोनबासो गाबगोन आङो होआबा गाबा नोंसोरनो दिन्थियाबो आं आरो आंनो फैसा होआबाथाय मबाइल गिदिर होखानांगोन आंनो मबाइल गिदिर नांखागौ मबाइल गिदिर लानानै आङो इउटुबार जानोसै चेनेल खुलिनोसै ओमफ्राय ने आङो मानसिफोरखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै बुंगोन आबै नों दाबो ABCD खौनो मोजां लिरजोबनो हाया फरायजोबनो हाया नों बोरै इउटुब चेनेल खुलिगोन देलाय औ आबै नों मोसानोनो रोङा बोरै एक्ट्रेस जागोन नोङो आं रोङा आं मोसानो रोङा नोंसोर नायनो नै आं बिदि मोसागोन नुबाय खुगाजोंनो मिउजिकबो होनो रोंबावोसो आं ओमफ्राय ने मबाइल गिदिर लानानै नै बिदि बुंगोन हेलौ गाइस आं इसा दैमारि नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आं सानफ्रोमबो मम' जानाय चावमिन जानाय आं उन्दुनाय खिनाय हासुनाय गासिखौबो खिन्थिगोन नोंथांमोना पास नुनाय बायदि खालामदो दे साबस्क्राइब गोमोदों आबै गोमोदों आं बेबायदि बुंगोन फैसा बुरजा मोनगोन नोंसोर आंनो फैसा होआबा आंनि इउटुबनि फैसाखौबो होखाया नोंसोरखौ फुसिबोखाया आङो रोंबाय आबै रोंबाय रोंजोबथारबाय नोङो हासिगोन दे आबै नों हासिगोन दे आबै दे नों बिदि बुंनो हाथारगोन ना